लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। आशा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै 25 गुड मर्निं। दायो जोङो 25 डिसेम्बर ना, दिनैहाय क्रिसमासनि जोङो दिनै गेटआव थांसिगोन आरो ओरैबायदि गुसु बोथोरा, अखाबो हादों नालाय, अखा हादोंमोन आरो दहाय फुङाव एसे, ओमफ्राय दा हाथ'वासै, गुसु आरो बेल बुखांबाय। दायो जोंहा न' खाथि नालाय ओंखायनो थांबाय थानोसै। लोगोफोर नायलांबाय थादो, ओरै फैगासिनो ओइ मानसिफोर। होदो बिदिब्ला मोनसे रोजाबनायजोंनो जोङो इसोरखौ बे समाव बाख्नायनि अननानै बे न'नि जायगा गैया होन आयु जायगायानो गैया, जायगायानो हाथाइखौ रावखौबो जायगा गैला, जायगा गैला।